गुदनि खामानि मावफ्ला मावफ्लिनि माबासो माइब्रा ओंखाम होनायसो जाफैलायबावबाय जाफुरा खुलुमबाय बयनिसिमबो आंनि रसमेरिका ब्लगाव बयखौबो फिन खनसे बरायहरनाय थाबाय लोगोफोर आङो दायो हारसिं ओमफ्राय ना गुदावसो थांनो ओंखारदों गामियाव गुदनि मिटिं जादों आरो ओमफ्राय बेयावनो थांनो ओंखारदों लोगोफोर सान्दुङाबो नुजाला माथो गुसु गुसु सामफ्रामबो बोथोरानो माबायदि जाखोथाय बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक खालामदो एसेबांबा नै गाहायावसो ओंखारबोबाय लामायाबो नायलांबाय थादो लोगोफोर बिदिबा नै भिडिअखौ ओइथिंजायबो जों गामि ओमफ्राय ना आरोना ओइथिं फारसे गामिया खावनाय जों गामिया दैयाबो बैखौथ' नोंसोर मिथिखायो लोगोफोर बियो जों गामि मन्दिर बे मन्दिर सेरजोंनो थाबायलांसै आरो आंबो सामफ्रामबो हारसिं हारसिं थाबायबाय था एसे थाबायबावदो हारसिं हारसिं जों गामि मन्दिरा नैयो फुख्रि गोदान बानायनो नागिरदों इयाव कमप्लिट जायाखै लोगोफोर नोंसोरनो खिथाहरनो माबायदि फुख्रिया जाथ'वाखै मोनसे माने फुराना मन्दिरमोन आरो ओमफ्राय ना बेखौ दायो जाला ओमफ्राय नैयो गोदान मन्दिर जोंनिया ओमफ्राय जों गामि स्कुल बारि सिंनि लामा सिखाव लामा गय बारि गय दंफां दंखायो नै ओरैजायबो ओरैजायबो गासिबजोंबो बारा फैबांनाय जाया लोगोफोर आङो बिथिंजाय ओमफ्राय ना माबा मोनसे हाबा बा माबा मोनसे खामानि बा जोंनि ग्रुपनि मिटिं बेफोरबायदिबाल' फैयो ओरैनोथ' ओरैनोबाथ' फैनायानो जाया बिथिंजाय माने गामिया खावनाय जाबाय नालाय
ओरैजाय थांसिगोन खोलाजों मेंगुलायबायसो थाबायबोनानै दासो सान्दुङाबो एसे नुजाराखै सान्दुङा गय बारि बागान गोजाथार नै मालाय बिथिंजाय फारसेथिंजाय गावहाबा दुगैगासिनो जोंहाबा एफा थाब दुगै जों मा नुबोआखै माथो आं ओरैजायसो बारि सिंजोंसो हाबबोदोंबा गामिनि गेरमेर दैमाया निमांनि गेरमेर दैमा लोगोफोर आङो मोनफैबाय ओमफ्राय ना नै इसोरो लिरगासिनोखा नै खामसालियाव अखाबो हादोंमोन दहाय दसेनो दासो लेखा फरायफुनाय जाथारदों नै जारौमोना खामानि मावफ्ला मावफ्लिनि माबासो माइब्रा ओंखाम हमनायसो जाफैलायबावबाय दाखुरा सेपारेट बयखौबो गारलायलायबावबायसो साथाम साब्रैजोंनो ओइ जानि राजाया दा आं फैनायाव हारसिं फैबाय फैफाखायासै आंजों ओमफ्राय उनाव बिफाजों फैनानै थाफैगारबाय नै माबायदि बियो मानसियानो बबेजों थांगोन नै जाना राजाया खारलांबाय खारलांथारबाय हनै राजाया जोब्बा गोजानाव नै जों गामिया नैथिंजायबो बोना जों दहाय थांनाया नैथिंजाय गामियाव सानाबो मोनाबाय लोगोफोर मिथिंनिफ्राय फैबाय नै आङो ओमफ्राय आङो दायो न'आव थांसै सान्दुंआबो दासो नै राजाया सानाबो दासो गोरलै ओंखारलायबावबाय हाबनोसै गोनाङावसो सानानो नुजानो बानायनाय नुजाथारदों दा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय गासिबनिसिमबो लाइक खालामलायदो बयबो मोजां मोनदोंबा आरो जायफोर बिथांमोनहा आंनि भिडिअ'खौ ओरैनो नायबाय थायो प्लिज बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो